good night all बयनिसिमबो गोजोन मोनाबिलिनि लाइट फैदों आरोना फैदो आयु जि थाम्फै बेबि बाबा गाबगासिनो आयु माथो सनाया मोनसे गैलाया आंनालाय फाग्लासो जाबाय सासे फैजेनबाय थाम्फै जा थाम्फै जोंनि ओरैहाय मानसिफोरनाव जायोना जायाथाय थाम्फैफ्रानो जोंनावहाय जि थाम्फै जायो बिरखारि हागरबायसो सोर दंथाय कमेन्ट हरलाय जोंहा अननानै सोरबा सासे दं लाइक हो ओमफ्राय लाइक हो Manjuli Bajai like done promote Agai Hajuari promote Agai Hajuari like done thank you promote Agai thank you Mangkri jana fैखो promote Agai Najari namanya Agai Najari lagus nama नोंना आगैखौलाय माथो लादेरबावगोन नोंलाय प्रमोद नार्जारिल' लाबानो जाबायमोन ना आगैखौ मानो लादेरखो ओइ थाम्फै नोगोद थाम्फै दं जोंनाव बबानि बोरा नोंलाय बाजै आर बबेनि बोरा बाजै नोंलाय बाजै होनदों आर्सेनेला आङो माबानिलै क'क्राझार डिस्ट्रिक्टनि क'क्राझार डिस्ट्रिक्टनिलै आगै नै लाइभआ माबा लाइट जायो दासो नायसनदाहां लाइभनि माबाखौनो दाबो नायसनाखै बस अबावबासो थांलाबायबाय नै आयौ माबा ब्लारसो जाबाय मटन बाजाय आयु आंबो जागौमोन ना 18 जन दङ लाइभआवहाय ओमफ्राय कमेन्टखौ हरो सानैल' लाइकआबो सासेल' ओइ लाइक होनानै थांलाय आगैमोन 18 जन गाहाम दङ हेल' नो जसिन्थ ना मा नाम जाखो मेगना मोदानबायलै कमेन्टखौनो सिनायनो नागिरला नामफोरखौहाय हेल' मा ओंख्रि जाबोखो माब्रै दं गाइसमोन मारै दं खोन्थाहरदो दे 14 जन दङ ओमफ्राय रावबो कमेन्टबो खालामा रावबो लाइकबो खालामा ओइ आर जोंहा माबा लाइक हरलाय दे हेल' बेबि can you see I am not English on बाजै thank you प्रमोद आगै on ओमफ्राय मोखाङालाय मानोथो स्टर बेरजोबखो बेरो मा खालामबावनो नै नुदों दा नै बाव ना स्टरानो गैया माथो बारा स्टर गैया हो नै मोनफा मोननै जारलादों नै जि गुस्थियाव जादों आरोना सपन बिश्वास मोखाङाथ' स्टर जायो बिदिनो मा होनबावनो मोखांखौलाय आप कैसे हो मंजलिका हो मैं मंजलिका कैसे होगा ठीक होगा ना बूढ़ हूँ मैं मतलब बूढ़ भी नहीं है क्या बोलते हैं इसको मोखाङा स्टर जादोंहाय नै
मोनफा मोननै स्टर जालाबायदों नै बावबो मोनसे नै ओमफ्राय बेयाव जायाखैमोन ना नै बावबा जादों बारा स्टर गैया दे नै बेजोंहाय एसे एनै जादों अबे अबेनिफ्राय नायदों कमेन्ट खालामहरलाय जि बुरजा मानसि दं 19 जन दङ ओमफ्राय रावबो कमेन्ट हरा नै मेसेजआनो डिलिट जालायबायहाय क्या गंदा गंदा मैसेज करता है रे सपन विश्वास तुमको शर्म बरम है कि नहीं तुम्हारा माँ बहन है कि नहीं हाँ हमारे बोरो क्या बोलते हैं बोरो में क्या बोलते हैं इसको मुझे याद नहीं है लेकिन बोल देता हूँ ऐसा गंदा गंदा कमेंट मत करो मत देखो तुम जाओ नहीं चाहिए तुम्हारा कमेंट वगैरह इतना गंदा गंदा कमेंट मत करो मेरे को गुस्सा आ जाता है Fabian sa Baranda हाय हाय हेलो इतना गंदा गंदा कैसे मुंह से निकलती है रे तुम्हारी माँ को बोलो साला लेंदी बोलता है मेरे को क्या खराबी दिखा है मेरे को तुम्हारी माँ को बोलो जा तेरे बहन को बोलो मेरे को मत बोलो इधर मैं क्या कर रही हूँ उधर मैं आराम से बैठ के बात कर रही ना मैं क्या खराब बात बोल रही हूँ क्या शर्म बरम है कि नहीं तुम्हारे पास हाँ सपन विश्वास साला इतना अच्छा लोग इतना अच्छा अच्छा कमेंट कर रहा है और तू है साला इतना बुरा बुरा कमेंट करता है गुस्सा दिलाती है मेरे को देखो मेरे पास मेरे हस्बैंड भी है मेरे साथ मेरे हस्बैंड ही कुछ नहीं बोलते है और तुम को होते कौन रहे मेरे को ऐसे बोलने वाली हाँ माय नेम इज रेन ओके कहा अबे अबेनिफ्राय नायदों कमेन्ट खालामहरलाय 13 जन दङ जा गाज्रि गाज्रि कमेन्ट हरो आं माबा जेनथा माबा मोनसे गाज्रि बुस्थु देखायदों बा माबा मोनसे गाज्रि रायलायनाय बायदि ओंखायनो हिन्दीखौ रोङा अब्लाबो आं जावसिबाय आरोना एसे ले अन बाजै थेंक इउ लै प्रमद आगै नार्जारि थेंक इउ लागायदो मामि दुखुसो आं दिनैनो 10 AM निफ्रायनो लागायदों आं एमाव राजाखौनो होस 10टानिफ्राय लोंदोंबा नै 10टा जाफिनदो 12 घन्टा लोंबाय नामा लेथन बाबा नै ओरैनोसै लाइक थेंक इउ लेन्थन बाबा लेन्थन बाबाना 75K भिउस खालामदेरना लालायबाय आरोना नोङो चेनेलखौहाय बे 75K 2MK आ ओरैनोसै बेफोरखौ दाननानै ला बेखारसो बियो बाजै बहानिलैनो आङो मामानि आगै क'क्राझार डिस्ट्रिक्टनि अन बाजै आयै प्रमद आगै मिस्टि जाहोनसां नोंखौ लाइभ थाबाय थानायनि आयै आंखौ खेल होफैनायनि प्रमद आगै मिस्टि जाजा लेन्थन हराव जोंग्रा लेन्थन फैबाय आं जाला आंहा मेगना मामि दुखु जादों आं ओरैनोसै लेबावसो मानो दुखु जाखो माखौ लानानै मा खोथाखौ लानानै खिथाहरलाय दे आंनोबो एसे खोनासंनि साला रायजानानैहाय थांबाय माबायाहाय मा नाम होनोमोनलाय दहाय गाज्रि गाज्रि कमेन्ट हरग्राया लेथन बाबा माबा आंनि फिसायानो जेबो होना होनजानानैहाय थांबाय मौसुमि बियालाय अबाव दं मौसुमि बियालाय नोङो गावसिनि न'आवसो जागोन ना क'क्राझारावहाय मौसुमि बिना क'क्राझारसो ना न'आहाय आरो फैबावबाय सरि मेम ना स्ट'रि मेम फैखोथाय स्ट'रि मेम फैबाय हनै अन बाजै थेंक इउ आगै प्रमद
thank you मौसुमि बिना जाहैबाय क'क्राझार बांगालदबा होनो मिथिबाय मौसुमि बिनि न'आहाय क'क्राझार बांगालदबा जोंनियाहाय जाबाय गसाइगाव बिसिनिजों जोंनिजों अनेक गोजान मामा र' खय किल'मिटार जायोथाय 70 किल'मिटारानो जायोना मेंख' मौसुमि मोननिसिम हो क'क्राझारसिम 60 बा 60 मा बेसेबांथो 45 होमबालाय मौसुमि मोननिसिम बिदिनो 60 जागोन ना माबासो आयौ बिमानो दिनैसो नुदों ने बिफर बर' अन बाजै थेंक इउ बिफर बिफाया दिनैसो फैदों बिफर बिफा मा ओंख्रि जाबोखो मानो गोजान जाखो गोजान नङाबा माथो बिसिनिसिम थांनोबा 150 थाखा गारि भारा नांगौ मिथिबाय दा 60 किल'मिटारसो जागोनलै बिदिनो ट्रेनजों थाङोबा बेसेबां भारा नांगौ र' ओरै 30 ओरै बि 10 30 40 ओमफ्राय हरै 50 100 ट्रेनजोंहाय बिदिनो 80 90सोनि सौहैगोन आरो हेल' बिफोर बलनो हनै बिफोर बलसो जायोनो दै बिफोर बर' नङा बिफोर फिफा नङा बिफोर बलसोनो नोंना बेकग्राउन्डआव हाबफैगोनथ' जायो मोननै मोनथाम बेकग्राउन्ड हाबफैबा माबा जायोथ' मारै दंब्रा मानसिफ्रालाय गासिबो मोजाङै दंजोबो ना मारै दं न'आव आस्थामाखौ लांबायसो 13 जन दं कमेन्टआव हरो साथामल' हरो प्रमद बर' माबा सरि प्रमद बर' नङा प्रमद आगोल थैखागोनलै प्रमद बर' होननाया थैखागोनलै प्रमद बर'आ सासेल' थायो होमबा बे लिडाराल' मेला प्रमद बर' नाम दं आफा गोबावजों औलै खिन्थु आं बिराद हेपि स' थेंक इउ लेटन नोङो नोंनि लोगोजों रायलायहोनानै नोंनि लोगोआ आंनि फेसबुकखौहाय सरि इउटुबखौहाय फोरोंहरबाय बिराद हेपि आंना मनिटाइज जाबायलै बिफा माबा आंना फैसा आर्निं हाबजेनबाय आरोना एसे एनै थाइसे थाइनै आथोना हाबजेनबाय आरोना अयथासारखा ओरैनोसै लेबु जाहैदों सोर फावथेन गोलाव फैलायगोनदि आं हालाहाय फावथेन गोलावबाव जाहैदों फाग्ला नाम लाखायोहाय लेटनसोगा बियो दाबो फाग्लाया दाउदै जें जाबाय होनदों दाउदैजों जाबाय ना मा होनखोथाय स' किउट बाजै नों थेंक इउ मा खबर लेथन होनदों फावथेन गोलाव आं सोर मामि होनदों नों लेन्थन हराव जोंग्रा लेन्थन नोङो 9 जन दं साथामल' कमेन्ट हरो बरिं जाबावोना बे साथामाव कमेन्ट हरबावाबा बरिं जाखागौमोन आङो लाइक होलांलाय थेरलाब फैलायबाय नै लाइक होलां सोर फैदों अननानैहाय लाइक होलां लाइक थुनायाथ' नोंस्रा जेबो फैसा थाङाना गाइसमोन आंहाबो फैसा मोनाना लाइकजोंहाय दे होमबाबो अन बाजै माबा र' फावथेन गोलाव मा होनलायखो बिफर बल मोजां आंहा नोंहालाय मारै दं अयथासार नों सालि भिडिअ नाया अयथासार नों सालि भिडिअ नाया आरोखि बिफर ना मा होनखो
थै मा होनखोथाय आइदै खाथियावसो लानोसै आं मबाइलखौनो आं बाबाय एफा गोजानजों कमेन्ट फरायनो मोना मानो मोना अनबाजे थेंक इउ सालि भिडिअ नाया आरोखि ओइ बिफर बर' होनदों नोंखौ नै बिफर बर'खौहाय 13 जन दं कंग्रेचुलेसन दे थेंक इउ थेंक इउ थेंक इउ थेंक इउ थेंक इउ नोंनालाय जायाखै वाच टाइमा बेसेबां जाखो हो बिफर बर' वाच टाइमा बेसेबां जाखो नोंना कल्याण आप कहाँ से हो मैं आसाम से बिलोंग करती हूँ नहीं जादों आसाम से हूँ बिफर बल बावसो आरोखि नों अयथासार ओरैनोसै होनदों मा लिरो बे लेथन बाबाया लेन्थन सार लंथं लेंथं बाबा लिटन जासुलामोनजों ज' फैदो जौ गोजाफोर लाना फैब्रा लेन्थन फिथिसो लाना फैखा नैबे नोमबाजैया होखायो मिथिबाय नोमाया बियार लानानै फै बियार हाय बाजायो प्रमद आगै नों बाहानि मोनलाय बावबायलां नोंखौ खोन्थाहरसाय जोंहा मामा लेन्थन बाबा मा लाबोनो जौखौहाय बियार लाबोनो ना ब्रिजार लाबोनो ना गोजा लाबोनो दे खोन्थाहरलाय ओरैनोसै लोंनांगौ जानांगौ साननैनि जिउआव नङा होनदो हेपियै थानांगौ साननै सानथामनि जिउखौहाय गाबोनबा मा जागोन दाहायबा मा जागोन सोर मिन्थियो नङा दे प्रमद आगै नों अबेनिमोनलाय खोन्थाहरलाय बावबाय आं 12 जन दं कमेन्टखौनो हरा आसुरित मोनो आं माखौथो बेरगौ नायगासिनो दंथाय आंनि स्टरखौसो सानगासिनो दंदां सोरबा मामियानो केमेरायानो बोरैबा नुदों दिनै र' केमेराखौ फुगारनि आं एसे नै मा बेटारि जोबखो ना मा होनदों स्टरा नै माबायदि नुदों थाम्फै अरनाया नै बटाक जानानै दङ नै स्रि बहा थांजोबखो हुइ मानसिफोर माबा दाग दङ नै 9 जन दं स्रि थाजोब्बाय बयबो आरे रावबो कमेन्ट हरा आंबो नायबाय थागोन नोंसोरखौहाय सोर सोर दं 8 जन दं ना कमेन्ट फैयाखै नामाब्रा आंनालाय नेटफ्रासो स्ल' जानानै दं नामा आंनालाय मोनब्रै लाइक जाबाय 11 जन दं आरे बाबायसो आं स्टिफेन आं माबायदि थेबदों नै अयनैहाय है थाथों बुरि मानसियालाय 13 जन दं आं हालाहाय रावबो कमेन्ट हरा ओमफ्राय आयु थाम्फैसो अरजोब्बाय नोंसोर कमेन्टबो हरा नालाय
बोरो लेन्थन बाबा मोना थांजोब्बाय नामा बिफर बर' मोना प्रमद बर' मोना थांजोब्बाय हेलो गाइस हेलो कमेंट प्लीज कमेंट कौन देख रहे हैं मेरे को 17 लोग है फिर भी कोई लाइक नहीं करता और कमेंट नहीं करता मैं अकेले बोरिंग हो गया है सो कौन है मेरे लाइव स्ट्रीम में कौन आया है थैंक यू और लाइक करते जाना ठीक है कमेंट कर लेना तो मैं आप लोगों को बाद में फिर से बैक सपोर्ट करूंगी कमेंट करके जाना नहीं तो मैं कैसे पहचानूंगी कौन आया था कौन गया था है कि नहीं है मेरे को हिंदी नहीं आता नहीं जला मला रायलायखायो है कमेन्ट हरजाला नामा मिखौ आंनाव कमेन्ट हरलाय मिखौ मा खुलिसाय इउटुब खुलिसाय दसे बे कमेन्टआनो फैयाखिसै जि बुरजा मानसि दं ओमफ्राय देब्रा नाहरग्रो लोखि थु खोथा मानिया बे फंसेबो 15 जन मानि दङ नै कमेन्ट रावनिबो फैया ओमफ्राय आं अबावबा अफ खालामनानै दोनफ्लांखो ना माखो दे नायसाय एसे उन्दुनायनि खोथा नङा नायग्रो कमेन्ट हरजादोंना हरजायाखै नायग्रो कमेन्टआ अफ जानानै थाबाय आंना नायग्रो होनदों ओंखार इउटुबाव सार्च खालाम होनदों ब्रह्म इउटुबावसो फैदोंथ' आङो इउटुबावसो फैदों आं कमेन्ट हरजाला नामा सोरबा कमेन्ट मोनसे हरनानै देखायहरलाय दे गाइसमोन फैलाना फैयाखैना अबाव अफ जाखो बे कमेन्टआलाय फाफियालाय एफा बुरजा मानसि दं ओमफ्राय 14 जन दं अबाव सेरनानै मा मोननांगौ जाखो दानालाय गैयाना थाबथाना दं कमेन्टआ थाबथाबाय दे आं फैफिनसै दाननानै ना मा होनो गाइसमोन 17 जन 18 जन आयु आंहा सोर हरदोंमोन जेबो कमेन्ट फैयाखिसै हो उन्दुदो माने जानला मोनला टाइप खालामना हरलाय फैया मोनसेबो गैया जेबो नाइसबो गैया नइसबो गैया नै गैया कमेन्टआनो फैला अफ जानानै थाबाय मानो बिदि जायो आं फैफिननि दे गाइसमोन मोसाग्रा लोगो फिनिश ओइ